दायो आङो क'क्राझार BTC नि अफिसाव सफैबाय। दा बेवहाय गाबोनो सोर देरहागोन बेखौ गाबोननि गेजेरावनो फिथाइखौ जोङो मोनफुंनो हासिगोन। UPPL आ बांसिन मासि लानानै देरहानो हायोब्ला प्रमद बर'आ बेयावहा खुंथाय गोहोखौ मोनगोन आरो BPF आ बांसिन मासि लानानै सरकार दानो हायोब्ला हाग्रामाया सरकार दानो हागोन आरो बेनि खुंथाय BTC नि खुंथाय गोहो बा पावार बायदियै बिथाङा बेनि खुंनो हागोन। दिनै जोङो बेखौ नायनोसै बोरैहाय दा सोरनि खुंथायाव फैयो। दा जों हाबबोगासिनो दं आरोना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एसेमब्लि बेखौ सिङावहा बोरै दा नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना बेनि सिङावहा बोरै एसेमब्लि हला नैबायदि सोरगिदिं राउन्ड दङ आरोना। ओमफ्राय नैबायदि सायावहा लाइट फोजोंग्रा दङ। ओमफ्राय नैबायदि सोरगिदिं मोनसे खालि जायगा दङ आरोना राउन्ड नैबायदि फिल्ड सिस्टेम दङ। ओमफ्राय गेजेरावहा दैखर बायदि साजायनाय दङ आरोना गोजौहा नै लाइटजों। 2025 नि बिसायख'थि BTC इलेक्सनाव सोर देरहागोन बेनो बे गादियाव जिरायनो मोनगोन आरोना। नै बोरैहाय बेसेबांबा समायना बड'लेण्ड सेक्रेटारि अफिसा नैबेनो। गासैबो खामानिया बेहायनो जायो। थिखा जा हानि खामानियानो जा गासैबो अल एभ्रिथिं BTC नि खामानिया बे अफिसावनो जाजोबो। सेक्रेटारि अफिसनिखौ